सिगांथारावनो आंनि एसके बड' ब्लग इउट्युब चेनेलखौ नायगिरि आइ आफा बिदा फंबाय साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासि हरग्रोबावनाय थाबाय। दायो आङो ब्रादार देरहासार इस्लारिनि न'आव थांनो नागिरदों। बिथाङा माने जन्दिस टाइफड जानानैहाय लोमजानानै दङ आरोना। दा आङो बिथांखौ नायनो थांगासिनो दङ। मा रोखोम लोमजानानै दङ, मा रोखोम जानानै दङ। दा ब्रादार देरहासार इस्लारिया आंखौ लिंहरबाय थानायलाय बे हिसाबैनो आङो दायो बिथांखौ नायनो होननानै थांनो नागिरदों आरोना लोगोफोर। अब्ला नोंथांमोना भिडिअखौहाय नायलांबाय थादो, स्किप खालामालासिनो आङो दिन्थिलांबाय थागोन। फाइनालि जोङो दायो आइपुवालि नावघाटसिम मोनफैबाय। दासिमहालागैबो जायाखै, नै दलाङा बानायगासिनो दङ, औवानि दलाङा दासो बानायगासिनो। दायो ओरै नावजोंनो सोलिगासिनो दङ, नै नावजोंनो बारनांगौ गोनां जायो। दासिमहालागैबो साक्सेसफुल जाथ'वाखै, दलाङाबो दासिमहालागैबो साक्सेसफुल जायाखै, दासो बानायगासिनो दङ। ओरै सिद्दा बारलाङोबा ओरै थुक्राझार मोनहैगासिनो दङ आरोना लोगोफोर। लैथो गेजेराव जिउ दिङा होननाय बायदि जोङो दायो नावजों बारगासिनो दङ लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन। निस्सय बै औवानि दालाङा जायोब्लाथ' औवानि दालांजों जोङो बारगौमोन। दायो माने उफाय गैयियाव जोङो नावजोंनो हान्थिनांबाय आरोना लोगोफोर। दायो जोङो ब्रादार देरहासार इस्लारिनि न'आव थांगासिनो दङ। मोनहैथारसिगोन, नै खाथिल'सै। बै औवा बागानजोंनो हाबनांगौ। लामाफ्रा बिराद मोजां आरोना, नै जेरैबो माइफोरा मोनजेनबाय, नै नायनानै लानो हागोन लोगोफोर। जोङो दायो थांगासिनो दङ, मोनहैथारसिगोन ब्रादार देरहासारनि न'खौ। फाइनालि दायो जोङो ब्रादार देरहासार इस्लारिनि न'आव मोनफैबाय, लोगो मोनफैबाय आरोना। नै नानिया बिनानाव दायो जों सफैबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थादों भिडिअखौहाय। जों दा ओंखाम जाग्रोनायसै आरोना लोगोफोर। नै एकदमबारे बेदरफ्रा गोथाव गोथाव, नै बेदरफ्रा गोथाव गोथावल' आरोना। मिनियायाबो फैदों, नै आसाम ट्रेक्टरानो थावसिनखाना। दा जों मोजां जानाय ना लोगोफोर। आसाम ट्रेक्टरखौ मोजां मोनखायो, आंबो ट्रेक्टरखौबो गोबावै सालायखादों। दा जों ओंखामखौहाय जाना लाग्रोनोसै लोगोफोर। नायलांबाय थादो माबायदि जायो। बरियाखा बाहागोआ। ओंखाम लाबो, ओंखाम आलु बिदनालाय दिसि अमालाय थिखा अयथासार मेजेमानो। मेजेमा मोजां। माथो बसबो दं नै गाहायाव। दा जोङो ब्रादार देरहासार इस्लारिनाव बेबायदिनो जाखां लोंखां जोङो ब्रादार देरहासार इस्लारिजों बिदिनो दसे रायज्लायनोसै आरो। दा बिथांनि हालोदाबोथ' एसे मोजां नङा दासान्दि। बिथाङा माने एसे जन्दिस टाइफड लोमजानानै दङ आरोना सिङाव, माने बोजों बोजों गिदिङो। बे हिसाबैनो बिथाङा दै सोलायनानै लोंनाय मानाय, एसे गारि सिङाव एसि जाबाय थानाय हिसाबै बिथाङा दा एसे लोमजानानै दङ। दा बिथांनि लोमजानाय अबस्थाखौनो जोङो माने गोसोआव मोजां मोनाखै आरोना। बे हिसाबैनो जोङो दा नायनो फैदों। दा ब्रादार देरहासार इस्लारिया जोंखौ ओरैबायदि बेबायदिनो आयजन खालामबाय, जाहोबाय लोंहोबाय, जेराव जोङो बेबायदिनो मिथियामोन। अमा दिसिखौ जोङो हरै गसाइगाव बा श्रीरामपुर गेटजों थांबासो जों मोनजाहैयोमोन आरोना लोगोफोर। जोङो दा ओरै ब्रादार देरहासार इस्लारिनाव फैनानै जोङो दा अमा दिसि मोनजाफैदों आरो। दा बिराद जों गोजोननाय मोन्दों। दा ब्रादार देरहासार इस्लारियाबो आंनि चेनेलनि गेजेरजों माने फंनैसो माबाफोर बुंनो गोसोबा बुंनो हागोन आरो। बुंनांगौ बाथ्राया बेनो, आंनि देहायाथ' बयबो मोनथिखागौ। आं दाख्लैनिफ्राय पस्ट खालामबोबाय थादों, आंनि देहाया जोबोद गाज्रि। ओमफ्राय बे गाज्रिनि गेजेराव जे ब्रादारा मुलि होफैदों आंनो, बे मुलिखौ लोंनानै आं दसेनि उनावनो आराम मोनबाय आरो। आराम मोननानै दा आङो बेबायदि आरामसे जिरायनानै रायज्लायनोबो हाबाय आरो। नङाबा आं बेबायदि जिरायबाय थानो हानायनि पजिसनावनो गैयामोन आरो। माने खुगाया लाथा लाथा मोनो, ओमफ्राय गुस्थिया रानखांजोबो, रायलायोब्ला थाबथानो नागिरो, बेबायदि पजिसनाव दंमोन आरो। आं दा नोंथांनिफ्राय जे मुलिखौ मोननानै लोंनो मोनबाय, बेखौ लोंनानै बिराद मोजां मोनबाय आरो। ओमफ्राय बेफोरखौ लोंजोबोब्ला आरो हयत'बा साबसिन पजिसनाव आङो फैगोन। निस्सय
आरो बेखौनो आङो फोरमायहरनो सानो जे सोरबाफोर बेबायदि आंनि बायदि एखे पजिसन टाइफड जन्दिस बे बुस्थुआ नोंथांनियावबो गोदोनानै दङब्ला बिथांजों जगाजग खालामहरनो हागोन आरो नोंथांमोनाबो बिनिफ्राय फाहामथायखौ मोननो हागोन मुलियाथ' आयुर्वेदिकआनो गोजा गासैबो हाग्रानि बुस्थु ओमफ्राय हाग्रानि बुस्थु एसे माबा बाखालिफोरनिफ्राय दं आरो बाखालि हाथाइनिफ्राय बायदेरनाय माखासे दं जाउन खालामनायनि आरो लोंनो बिराद मोजां आरो लोंनोबो बिराद मोजां माने फुङावहाय जोङो संख्रि साहा लोंनो बिराद मोजां मोनो खिन्थु संख्रि साहानि जायगायाव बेखौ लोङोब्ला नों साबसिन मोनगोन आरो बेबायदि बिराद मोजां लोंनोहाय देहायाबो थाजा मोनो बेबायदि आरो दा अब्ला लोगोफोर बिदिनोसै जों ओरै ब्रादार देरहासारजों आङो लोगो लालायफैनो मोननायखायबो आं माने गोसोआ गोजोन मोनबाय अब्ला भिडिअ'आबो एसे गोलाव जालायलांबाय माने बिदिब्ला नागारनानै थांनोनो गोसो जायाखिसै माने गाबनोसो ओंखारबाय आं लोगोफोर गाबदो दे एसे गाबनांगौ नामा दा बिथाङा गाबनायखौबा गाबनो मोनगोन आरो ना ओमफ्राय बिनि चेनेलनि नामा जादों जाहैबाय मिनिया बर' गाबथ'ले आं गाबनायसै दे स' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै बर' हारि जिउ गोलाव जाथों दा लास्ट टाइमावहाय जोंना ओरै नै ब्रादार देरहासार इस्लारिनि मेसेज बिथाङाबो ओरै फिसाज्लाखौ टिउसनाव दोनहैसिगोन ओमफ्राय जोंबो ओंखारबाय लोगोफोर दा लास्टआवहाय आङो बाजैजोंनो हिसाब लालायनोसै आरो ना बाजै होननांगौ जाखो ना मा होननांगौ जाखो बोसोराथ' जोंना 1 इयार्सल' आप डाउन आरो ना थेवबो आङो माने बियो जोंनाव थाङोब्ला जोंनि हिन्जावफोरखौ बाजै होनहैयो आं बिसिनाव फैयोब्ला आं बिसिनि हिन्जावफोरखौ बाजै होनोसै आरो दा स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै लोगोफोर